साननैसो सिगाङाव दुलाराय बर' फरायसाफोरनिफ्राय मिडियानि गेजेरजों ओरैनो फर्मेलिबो जों बुंबाय थादों सरकारखौ नाथाय मिडियानि गेजेरजों मोनसे स्ट्रं जोङो अबजेक्शन आरो मोनसे आपिल खालामनाय जादोंमोन दाबि खालामनाय जादोंमोन जे आसाम सरकारनि माखासे बिफानारि ISDO BOफोरा बर' मिडियाम बुथारनायनि मोनसे कनस्पिरेसि खालामदों आरो बेखौ लानानै आसामनि सोलोंथाइ मन्त्रि रनज पेगु सोलोंथाइ बिफाननि डाइरेक्टर आरो सिनियर मोस्ट सेक्रेटारि गासैबो बे एलिमेन्टारि सेकेन्डारि हायार बिथांमोननि गेजेराव मोनसे हुलुस-थुलुस परिबेस जादों आरो बेखौ लानानै जोंनिसिम लेटार फैदों जों टेलिफनिक डिसकास खालामदों जे मानो बेबायदि बुंखो मा जादों एक्चुअलि जोंनो मिथिहो आरो बेयाव जोङो बुंदों जे प्राय 600नि बारा बर' मिडियाम स्कुला दायो माने सिंगल टिचार आरो 26खननि बारा बर' मिडियाम स्कुला दिनै माने जिर' टिचार दा बेयाव बिसोरो टिचार टेट एपइन्टमेन्ट होनांगौ खिन्थु होआखै गुबुन फारसेथिं दिनै जोंनि गोदानै प्रभिन्सियेलाइज जानाय स्कुलखौ मार्च खालामनो नागिरदों आरो फारसेथिं खम एनरलमेन्ट थानाय स्कुलखौबो मार्च खालामनो नागिरदों बेखौ जों बिरोधि खालामदों टेट एपइन्टमेन्ट होदों खिन्थु बर' मिडियाम बेकग्राउन्डनि नङा गुबुन मिडियाम बेकग्राउन्डनि टिचार 23 जन टिचारखौ टेट माने एपइन्टमेन्ट होदों आरो बिनि बादै हाई स्कुलाव रस्टार मेनटेन खालामनानै गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरखौ बर' मिडियामनि हाई स्कुलाव एपइन्टमेन्ट होदों दा बे बाथ्राखौ मैया जोङो बिथङै स्पस्तयै रायलायबाय आरो जेसेबां सिंगल माने टिचार थानाय आरो जेराव जिर' टिचार थानाय इमिडियेट बेयाव एपइन्टमेन्टनि प्रक्रिया आरम्भ जागोन बेखौ मैया माने डिसिसन जाबाय आरो जेराव पस्ट क्रिएसन खालामनांगौ बेखौ खालामनाय जागोन जेराव जिर' टिचार बेखौ रेसनेलाइजेसन मिलायनानै गुबुन जेराव टिचार बारा दङ स्टुडेन्ट खम दङ बेनिफ्राय ट्रान्सफार खालामनाय जागोन आरो बेयाव पस्ट गैयैयाव पस्ट क्रिएसन खालामनाय जागोन मार्जार जि बाथ्रा दङमोन बे मार्जारखौ 2 बोसोरनि थाखाय स्टप खालामनाय जागोन सेल्फ बेस्ड स्कुल हिसाबै जेराव जि स्कुल दङ बेनो थागोन आरो जिखिनि प्रभिन्सियेलाइज स्कुल मार्च खालामनो बुंदों बेनि बेलायावबो जोङो बेखौ स्टे खालामनो थाखाय जों बुंदों आरो बेखौ माखासे स्टाडिनि प्रयोजन दंबावो 23 जि नन बड' मिडियाम टिचार बेखौ माने बोखांनानै बेयाव बर' मिडियाम टिचार एपइन्टमेन्ट होनायनि थाखाय मैया मोनसे माने डिसकासनाव डिसिसन जाबाय फारसेथिं रस्टार फ्रि खालामनानै बर' मिडियाम स्कुलाव बर' टिचार एपइन्टमेन्ट होनायनि थाखाय मैया डिसिसन जादों बिनि अनगायैबो 19/12/2021 आसामनि गिबि मन्त्रि आरो सोलोंथाइ मन्थ्रिनि प्रेजेन्सआव जि मोनसे 19 दफिया माइनस ड्राफ्ट जादोंमोन आरो बेयाव 6.3 BTR एकर्डनि गेजेरजों कलेज आरो स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जि दफा दङमोन बे कलेजफोरखौ गिबि खेबनि जि प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायनि थाखाय मैया मोनसे आइननि साजेसन लानायनि गेजेरजों निड बेस आरो सिनियर मस्टखौ माने बिथा खालामनानै कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय मैया बेखौ रायलायनाय जाबाय आरो बिनि अनगायै बर' मिडियामा क्लास 10सिम दङ बेखौ 12सिम माने लांनांगौ आरो बिनि थाखाय आसामनि गभर्नरा मोनसे नटिफिकेसन दिहुनगोन आरो आसामाव जेसेबां बर' मिडियाम स्कुल दङ बेखौ 10निफ्राय 12सिम आपग्रेडेसन खालामनाय जाबाय आरो बे आपग्रेडेसन खालामनाया जेराव इनफ्रास्ट्राक्चार अलरेडि दंखायो आरो जेराव माने बेयाव साफिसियेन्ट माने बेबायदि केम्पासनि बेबस्था दङ बेजों लोगोसे टेक्स्ट बुक जोंनो नांगोन बे टेक्स्ट बुकखौ बर' थुनलाइ आफादा अलरेडि हायार सेकेन्डारि काउन्सिलाव जमा होबाय आरो बिनि उनाव जेराव पस्ट क्रिएसन खालामनांगौ गोदानै जेराव माने हायार सेकेन्डारि आपग्रेड जागोन बेखौ आपग्रेड खालामनायनि गेजेरजों माने बर' मिडियामनि हायार सेकेन्डारिखौ फैगोन बोसोरनिफ्राय स्टार्ट खालामनांगौ होननानै जोङो स्ट्रंलि जोङो मैया डिमान्ड खालामदों आरो बे खामानिया जासिगोन देग्लायनिफ्राय स्टार्ट खालामनो हायोबा मोजांमोन खिन्थु माखासे जिखिनि टेक्स्ट बुक प्रिन्टिंनि बाथ्रा थाबाय माखासे पस्ट क्रिएसननि बाथ्रा थाबाय बे मोनसे थाबाय आरो जेराव हाई स्कुल गैया टि गार्डेनाव गायसननाय बायदि गोदान हाई स्कुल गायसनगोन आरो बेखौ सार्भे खालामनानै मोनसे डाटा होनांगोन दा बेबादिनो माखासे जिखिनि जोंहा मेजर इस्युसफोर दङमोन मैया जोङो जिखिनि रिभिउ मिटिं खालामबाय बेयाव मोजाङै डिसिसन जादों आरो हायारनि सेकेन्डारिनि एलिमेन्टारिनि आलदा बेखौ माने डिपार्टमेन्टेल डाइरेक्टरफोरखौ दायित्व होनाय जाबाय उननि समाव जाहाथे बर' मिडियामनि स्कुलनि जि जेंना बर' मिडियामाव क्वालिटि एडुकेसन लाबोनायनि जि मोनसे प्रक्रिया बेयो मजबुत जागोन जों बेखौ मिजिंथिदों आरो मैया जथेस्थ' डिबेट जादों आर्गुमेन्ट जादों आरो बे
तर्क आरो आर्गुमेन्टनि गेजेरजों सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि रनज पेगु आरो एडभाइजार ननि गपाल महन्त आरो गासै अल डाइरेक्टर्स मैया एग्रि जानो बाध्य जादों आरो 2 घन्टा मैया सावरायनाय जादों खोब प्रस एन्ड कन्स जों मिजिंथिदों जे सरकारा बे बाराव जोंनि जिखिनि स्ट्रं जि अबजेक्सन बा सरकारखौ जोङो जिखिनि नोजोर बोनाय एटेनसन ड्र खालामनाय बे माने मेटेरियलाइज जादों साक्सेसफुल जादों होननानै जों सानो उननि समाव बिनि रिजाल्टखौ जोङो माबायदि एक्सन टेकेनखौ लायो जों बिनि सायाव फल' आप खालामो गोजोन्थों नोंथांमोनहा जेएनएम एनएम नार्सिं फरायनो गोसो दं नामा जुदि गोसो दंबोला थाबैनो क'क्राझार SAM कलेजाव मुं थिसनदो बे फरायसालियाव 2 निफ्राय 3 बोसोर नार्सिं फरायनायनि मोजां खाबु दं जुदि गोसो दंब्ला थाबैनो 9854550697 एबा 9854300175 नाम्बाराव फोनांजाब खालामदो